BTC आव बर'फोरनि थाखाय आलादा जेल प्रमद बर'आ आलादा जेल लाबोनो हागोन हाया जायफोर ड्राग्स जाग्रा आरो जायफोर गथ' गथाय गोनांखाखौ लानानै खारनाय बिथांमोनखौ बुजायनानै जाला जेलाव ब्रादार एमजि आनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजि आनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजि खौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ औ सोर नोंलाय आंसो मिनिया बर' आं सिनाया भिडिअनि फुटेजआव नुखाबाय सान हर फैसालिया बेसेबां आखल गाज्रि आरो बेसेबां आखल मोजां हर सान जोंनि बर' माहारिनि गेजेराव हाजारजन बर' इउटुबारफ्रा फैसालिनि सायाव भिडिअ फैसालिनि गथ' फैसालिनि हौवाया जुदि एक्सिडेन्ट जायोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन फैसालिनि जाथि खुरमाया जुदि फैसालिनि भिडिअ होजानायनि थाखाय सोरबा जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन सांग्रां जा जोंनि बर' इउटुबारफ्रा सांग्रां जा फैसालिनि सायाव भिडिअ बानायनायाव आहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माखौ हर सान आपडेट लाबोनांगौ डिफेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बर' माहारिनि थाखाय आरो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आरो हारिखौ बेसेबां जौगाहोनो थाखाय हर सान दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरि गावनि माखासे एलेकायाव सान हर खामानि मावदों बेफोरनि आपडेट प्रमद बर'आ बेसेबां खामानि मावनो हादों बेसेबां प्रमद बर'आ मोजां खामानि लाबोनो हादों बेफोरनि आपडेटखौ जोंनि बर' इउटुबारफ्रा सान हर लाबोनांगौ हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हारिया मोनफ्रोमबो बिथिङाव जिर'निफ्राय हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव बर' हारिया टेबोलाव सावरायलायनो हानाय गावनि गादियाव जिरायनानै सावरायलायनो हानाय BTC सेक्रेटारिखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव लाबोनो हादों गावनो खुंथाय खुंनो थाखाय BTC सेक्रेटारिखौ लाबोनो हादों 17 बोसोराव बेसेबां हाग्रामा महिलारि सारा खामानि लाबोनो हादों आरो मावबोदों बेफोरनि सानहर जोंनि बर' इउटुबारफ्रा आपडेट लाबोनांगौ आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय नखरफ्रा बेमारजों भुगिनांदों आरो जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा थाखा फैसानि थाखाय फरायनायाव जौगानो हायाखै बेफोरनि माखासे आपडेटखौ लाबोनांगौ नाथाय सान हर फैसालिया सोर फैसालिखौ नागेर गावनि गामियाव बा सरकारनि आयेन थाखानाय आरो सरकारनि साजा बायदि फैसालिया साजा मोननांगौ आरो फैसालिया जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा इउटुबारफ्रा फन हरोबानो कल रेकर्डआव सोरखौबा माबा मोनसे बुंहरनाय फैसालिया जुदि गाव मोजांबा सोरबा फन हरदोंबा सोरबा सिनाय हायै मानसिनि फनखौ मानो रिसिभ खालायनानै उमुगा मोजां उमुगा गाज्रि उमुगखौ राय टेनखौ राय फैसालिया सोरबा इउटुबारखौ दुखु मोननो गाज्रि मोननो थाखाय मा दं फैसालिया सासे आखल गाज्रि जेरैखि जाया बे साजा मोननांगोन जोबथेसालिया BTC आव जोबथेसालिया थाबैनो जानांगौ जायफोर खोनासंथावै फेसबुक इउटुब भिडिअ हगारनानै बेबायदिखौ सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा गेदेरमाफ्रा थांनानै बुजायनानै एक्सननि बिफ्रा बा समाजनि गेजेराव बुजायनानै दोननानै दमन खालायनो हायाखै जों नुदों गले सोरबाया नायथावै खोनासंथावै आरो गथ' सानै साथाम गोनांखाखौ सोरबा सेंग्राया लानानै खारदों आरो सोरनिबा नखरखौ सोरबाया थेर बेथेर खालायदों बेबायदि मानसिखौ बुजायनानै जाला BTC आव बर'नि जायफोर फेसबुकआव इउटुबाव गाज्रि भिडिअ हगारग्रा सोरनिबा रेकर्डखौ हगारनानै होग्रा बेबायदि मानसिखौ जायफोर दायनिगिरि गाज्रि भिडिअ बानायनानै हगारग्रा बेबायदि मानसिखौ बुजायनानै जेबो जाला जेल खाना नांगौ जेल खाना जेरै डियारनाब्ला सारखौ BTC आव गुवाहाटीनिफ्राय लांनानै जेल खाना बानायब्रबलायनो हायोबा प्रमद बर' सारा मानो हाया जायफोर ड्राग्स जाग्रा जायफोर सिखाव सेरेब जायफोर गाज्रि भिडिअ हगारग्रा जायफोर माखासे गें सोरनिबा नखरखौ गथ' गोनांखाखौ सोरबाया फुस्लायनानै लांनानै थेर बेथेर खालायनाय बेबायदि मानसिखौ जोबथेसालि जेल खाना थाबैनो प्रमद बर' सारा BTC आव जेल बानायनांगौ जेल मुगैथावना भिडिअ बानायग्रा जेरै फैसालिखौथ' 15 बोसोर 20 बोसोर जेलाव दोननांगौ आरो जायफोर बर' इउटुबारफ्रा फैसालिनि सानहर भिडिअ बानायदों बिनि जानगार थानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा
समाजनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय माबायदि खामानि मावनो थाखाय बेसेबां सान हर खामानि मावदों, हाग्रामा महिलारि सारा बेसेबां खामानि मावबोदोंमोन, प्रमद बर'आ बेसेबां खामानि मावबोदोंमोन, बै समनि आन्दलनकारि जायफोर बिथांमोननि माखासे मावबोनाय खामानिफोरखौ आरो जायफोर कालचारनि जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय बर' बिमाफ्रा बिखा फोरदाननानै खामानि मावबोदों, मोजां मोजां माखासे गारबोनाय समनि आपडेटफोर दं आरो दिनैसिमबो मोजां मोजां माखासे इउटुबारफ्रा भिडिअ हगारनो थाखाय आपडेट दं। आरो फैसालिया सोर? जायफोरबो इउटुबारफ्रा सान हर फैसालिनि भिडिअ बानायनो गोसो जादों, फैसालिनि खाथियाव थांनानै ओंखाम जा, बेदर जा, जुमाय लों आरो फैसालिनि मुंखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव सान हर इउटुबाव दालाबो फैसालिनि भिडिअ बानायबाय थानायाव सोरबा जुदि फैसालिनि न'खरनि मानसिया जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोबा, फैसालिनि जुदि सोरबा गथ'आ जुदि एक्सिडेन्ट जायोबा, हौवाया एक्सिडेन्ट जायोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन? सोरबा इउटुबारा जोबथेसालियावबो थांनो गोनां जानो हागौ। नाथाय आंहा जोंनि बर' हारिनि गेजेराव फैसालिनि भिडिअ बानायनायनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। सासे दायनिगिरिनि सायाव भिडिअ बानायनायनि सायाव आयेन दं। जाय आयेननि साजा मोननांगौ बे साजाखौनो मोनखानांगोन। नाथाय भिडिअ बानाय फैसालिनि माखासे गोरोन्थिनि दाया खारग'गोन नामा? मालाबा खारग'आ। नाथाय फैसालिनि गथ'आ अराय समनि थाखाय दुखु लानांदों। जाय फैसालिनि हौवा बे दुखु लानांदों। फैसालिनि जाथि बंस', फैसालिनि गामि गासैबो मान सन्मान सेस। बिनि थाखायनो बेबायदि गले गले भिडिअ बानायनायनि सायाव मोजां जागोन ना गाज्रि जागोन आं बेखौसो खावलायो। जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ आं खावलायो, जायफोर खोनासंथावै गाज्रि भिडिअ बानायग्रा बिथांमोनखौ प्रमद बर'आ जोबनानै दोननो थाखाय जेलखाना प्रमद बर'आ थाबैनो लाबोनांगौ। जायफोर ड्राग्स जाग्रा, जायफोर गाज्रि भिडिअ लाबोग्रा बिथांमोनखौ जोबथेसालियाव दोननो थाखाय, जायफोर सेंग्राफ्रा गथ' गोनांखाखौ नंखाय बाथ्रा फुस्लायनानै लांग्रा बेबायदि मानसिफोरखौ जेलाव दोननो थाखाय प्रमद बर'आ BTCआव जेलखाना डियार नाब्ला सारखौ गुवाहाटीनिफ्राय लांनानै BTCआव दोनहैनो थाखाय जेल बानायब्रबनो हायोबा, जायफोर बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि गथ' सासे सानै, गथ' 2 मास 3 मास जानायखौ गारनानै जाय गथ' गोनांफोरखौ थेर बेथेर खालायनानै सेंग्राफ्रा नंखाय बाथ्रा फुस्लायनानै लांग्रा जेलखानायाव दैथायहरनो थाखाय प्रमद बर'आ जेलखाना